खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो बिदा फंबाय आरो बिमा बिफा आरो बिब' बिनानावफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों बे निताराम नार्जारी इउटुब चेनेलनि जानानै गासैखौबो खुलुमनाय जासियो। खुलुमबाय। अब्ला फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंलायनि। इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंलायनायाव जोङो बानो मेंनो नाङा। इसोरनि बोसोनखौ जोङो इसोरनो सोलोंगोन। बिनि गियानजों जोङो इसोरनो जोङो खारगोन आरो बिनि बोरखौ जोङो इसोरनो जोङो नाजावगोन। नाथाय नोंथांनि जिउआव जेब्लाबो जेबो गिनांगौ गैया। बेनिखायनो फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ सोलोंनायनि सिगां आङो मोनसे बाइबेल आं फरायनि। अननानै नोंथांमोनाबो आखायाव बाइबेल दङब्ला नोंथांमोनाबो आंनि उन उन फरायलांफादो। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय बोसोन बिजाब 3 बालाब 17 सिरि। बोसोन बिजाबनि 3 बालाब 17 सिरि मोनबायब्ला आं जिसुनि मुङै फरायनि। नोंनो गियानानो नोंखौ अराय सम बेंगोन आरो बेनो जोबनायसिम नोंखौ दैदेनलांगोन। जिसुनि मुङै आमेन। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा बिमा बिफाफोर, आङो बाइबेलखौ बे सुंद'यै बिजिरनायनि सिगां एबा खिन्थानायनि सिगां आङो नोंथांनिसिम मोनसे रिक्वेस्ट, नोंथाङा बे बुंनायखौ गाज्रि मोनाब्ला आं नोंथांखौ बुंनो सानदों। मानोना बे चेनेला गोदान चेनेल, बेनिखायनो अन्नानै नोंथाङा चेनेलखौ एबा भिडिअखौ लाइक शेयार खालामो, चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होयो। मानोना बे चेनेलानो नोंथांनि, बे चेनेलनि दुवारै नोंथाङा इसोरनि समायनायखौ नुहैगोन आरो आलो गोजोन सोरगो रायजोखौ बे चेनेलनि दुवारै सानफ्रामबो सोलोंनानै आरो गावनि जिउआव मोननांगौ बोरखौ जों इसोरनिफ्राय जोङो लानो हागोन। अब्ला फैदो इसोरनि गाहाय थांखियाव। दानो बाइबेला बुंदों, ख्रिस्ट'नाव अनलायग्रा बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, नोंनो गियानानो नोंखौ जोबनायसिम फोजौलांगोन। नंगौ, बियो सैथो। ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, दिनै गियानानो जोंनो अरायसम जोङो गियानजों जोङो दैदेनलांनो हायो। गियानजों जोङो अरायसम जोङो सानफ्रामबो जोङो गियान लामा जोङो आगान सुरनानै जों गियानखौल' जों सानफ्रामबो साननानै, इसोरखौल' जों सानफ्रामबो जोङो साननानै, इसोरनि बोरखौल' जों सानफ्रामबो नाजावनानै जोङो बाहेरानि खुनु जोङो सानालाबा जोङो इसोरनिखौल' जों सानो। नाथाय बे गियानानो नोंथांखौ जोबनायसिम फोजौलांगोन। बे गियानानो नोंथांखौ अरायसम सोरगो रायजोआव दैदेनलांगोन। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव आरो बिमा बिफाफोर, दिनै जोंखौ बाइबेला जोंनो फोरोंबाय। दिनै जोंनो बाइबेला जोंनो खिन्थाबाय, जेरै गियानानो जोंखौ अरायसम जोंखौ फोजौलांगोन आरो बेनो जोंखौ जोबनायसिम बियो जोंखौ दैदेनलांगोन। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा बिमा बिफा, बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर, बेनिखायनो फै लोगोफोर, जोङो गियानखौ जोंखौ गियानानो जोंखौ दैदेनलांखायो होननानै, गियान नङाब्ला जोंहा जेबो गैया होननानै आरो इसोरखौ खिनायानो गियाननि गुदि होननानै जोङो इसोरनियाव जोङो फैनि। मानोना जों इसोरनि अनगायै बे मुलुग संसाराव जोंहा जेबो गैया। इसोरनि अनगायै रावबो जोंखौ खैफोदनिफ्राय जोंखौ रैखा खालामनो हानाय नङा। सासेल', बे जाबाय बिफा इसोर, अनसुला इसोर, जायहा बे बुहुमाव फैनानैहाय 2000 बोसोरनि सिगां बियो जों साफ्रोमनिबो पापनि थाखाय बियो थैदोंमोन। बे जिसु ख्रिस्ट'आसो जोंखौ खैफोदनिफ्राय बासायनो हागोन। नाथाय बे जिसु ख्रिस्ट'आ नोंथांनि जिउआव दङ। नोंथांजों बियो साया माया बियो दङ। नोंथांजों बियो रायज्लायनो नागिरो। नोंथांनि जिउआव बियो हाबनो नागिरो। नोंथांनि जिउआव बियो अरायसम बियो लुबैयो। ख्रिस्ट'नि अनलायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर,
नाथाय बे जिसु ख्रिस्ट'आनो नोंथांनि खैफोदखौ आजावनानै लागोन। बे जिसु ख्रिस्ट'आनो नोंथांनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होगोन आरो गियानानो नोंखौ जोबनायसिम अराय सम दैदेनलांगोन। अब्ला हामबायसै लोगोफोर, आं इसोरनि बोसोनखौ मोजांथारै बुंनो रोङाखिसै। नोंथांमोना खेबसे बाइबेल सिरिखौ फरायनानै नोंथांमोना बिजिरदो आरो नोंथांमोना आंखौ गोरोन्थि जालांनायफोरखौ सुद्रायनानै होदो आरो आंखौ निमाहा खालामदो। हामबायसै, जिसुआ बाख्नायजाथोंसै। गोजोन्थों।